खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेया दिनैनिफ्राय 5 साननि उनाव रिलिज जासिगोन थियेटाराव। मिथिनो मोन्दों जुबिन गार्गनि रय रय बिनाले सावथुननि रिलिज जायैनि सिगांनो एडभान्स बुकिंखौबो अपेन खालामनानै होनाय जाबाय। जाय सावथुना बोहैथि दाननि 31 अक्ट'बर खालाराव सिनेमा हलाव रिलिज जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि आसामनि गिबिसिन सावथुन जागोन जाय सावथुना एसामिस सावथुन मुलुगाव गासै आसामावनो मोनसे रेकर्ड लाखिनो थांगासिनो दं। रय रय बिनाले सावथुना थांना थानाय समाव जुबिन गार्गआ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनायनि खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा सावथुना आबुङै पस्ट प्रडाक्शन खामानियाव मावलांनो आद्रा थालाङो। सावथुन रिलिज जायैनि सिगांनो बिथाङा रुंसारि जानानै थाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला रय रय बिनालेयाव जुबिन गार्गनि जिउआ माबोरै दैदेनलांदोंमोन, माबोरै बिथाङा थांना थानाय समाव मा बिहोमा होलांदोंमोन, माबोरै बिथाङा रुंसारि जालांखो, बेनि बागै सुंद'यै सावथुनाव दिन्थिनो नाजागोन। रय रय बिनाले सावथुना रुंसारि जुबिन गार्गनिनो प्रडिउस खालामनायमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि फैगौ 31 अक्ट'बर खालारनिफ्राय गासै आसामाव माखासे सानसिम गुबुन सावथुनफोरखौ जेरै हिन्दी सावथुनफोरखौ दिन्थिनो होनाय जानाय नङा। थामहिनबा हिन्दी सावथुनखौ बेन खालामनाय जागोन माखासे समसिम गासै थियेटाराव, जेराव रय रय बिनाले सावथुनखौल' दिन्थिनाय जागोन होनना खौराङाव मख'नाय जादों। जाय सावथुनखौ डिरेक्सन खालामदों राजेश बुयान आरो सावथुननि प्रडिउसार आरो मिउजिक डाइरेक्टराव रुंसारि जुबिन गार्गआनोमोन। सावथुना गासै 2 घन्टा 26 मिनिटनि जागोन। बे सावथुनाव गाहायै फावखौ खालामदों जुबिन गार्ग, जय काश्यप, आचार्य बरपात्रा, मौसुमी, आलिफिया, याशाश्री बुयान आरो कौशिक बरदवासजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरा फावखौ खालामदों। बे सावथुननि बाजेटखौ बुंनो थाङोब्ला 4 करोड़ दासिम एडभान्स बुकिंनि बागै नायोब्ला एबा दासिम 62,000निबो बांसिन टिकेटखौ सोल्ड खालामबाय। जाय गोबां आसामनि सिनेमा हलफोराव टिकेट बुकिंआ सोल्ड आउट जादों। एडभान्स बुकिंनि टिकेटनि बक्स अफिस कालेक्शनखौ नायोब्ला एबा बुङोब्ला दासिम 1 करोड़ 35 लाखनिबो बांसिन जाबाय होनना मिथिनो मोन्दों खौरां बुथुमनाय समसिम। नैथि खौराङाव दङ क'क्राझारनि सालाकाथियाव सोमजिदोंमोन थांनाय बावैसो सान सिगां रेल लाइनआव गिख्रंथाव IED बमा बेफ्रुनाय जाथाय। जाय जाथायखौ लानानै बड'लेण्डआव गोबां सोंलु सोमजिदोंमोन, गोबां समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन, सावरायजादोंमोन। जेराव बेनि गुबै जाथाय खालामग्राया सोर होनना रायजोनि गिबि मन्थ्रियाबो बेनि सायाव खुगा बेखेवदोंमोन आरो जाथायनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो नायबिजिरगोन होननाबो बिथाङा बुंदोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला क'क्राझाराव फिन गिख्रंथाव गुलि गावलायनाय जाथाय जालाङो। जाय जाथाया पुलिस आरो मावबादिनि गेजेराव जानानै थाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सालाकाथि नादांगिरि हाजोआव पुलिस आरो मावबादिनि उदखारि हान्जानि गेजेराव गुलि गावलायनाय जायो। बे गिख्रंथाव गुलि गावलायनायाव सासे मावबादिनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय मावबादिखौ आपिल उर्फे रहित हेम्ब्रम होनना सिनायथि मोननाय जादों। बे गिख्रंथाव गुलि गावलायनाय जाथायाव थैनाय मावबादिखौ क'क्राझार जिल्लानि रेल लामायाव बमा बेफ्रुहोनाय जाथायजों लोब्बा गोनांमोन होनना फोरमायथिदों पुलिस फारसेनिफ्राय। लोगोसे गुलि गावलायनाय हान्जायाबो बे जाथायजों लोब्बा दंमोन होनना पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोबावनाय जादों। लोगोसे जाथायथिलियाव दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननाबो मिथिमोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्लानि गहपुर दैमालु सेन्टारनि करगेश्वर बसुमतारीनि फिसाजो माइदांस्रि बसुमतारीनि गोनांथार फोरमान बिलाइफोरा गोमानानै दं। गुवाहाटी BM गभर्नमेन्ट ल' कलेज फरायसालियाव फरायबाय थानाय समावनो देहायारि जेंनानि थाखाय गुवाहाटीनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो थामहिनबा बासजों फैबाय थानाय समाव गोनांथार फोरमान बिलाइफोरा गोमादों। बेनिखायनो सोरबाफोर मोनफ्लांबायदोंब्ला 7086179397 नङाब्ला 9101268814 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा लोगोसे बिमा बिफाया। साहित्य एकाडेमि राव सोलायनाय बान्था 2024 खौ मोननो हाबाय मुस्रिमा उत्तरा बैसोमुतियारिया। मख'नो गोनांदि मुंदांखा बर' लिरगिरि आरो राव सोलायगिरि उत्तरा बैसोमुतियारिखौ बिथांनि सल'मा राव सोलायनाय कान्चन मुंनि सल'मानि थाखाय साहित्य एकाडेमि राव सोलायनाय बान्था 2024 खौ होनाय जाबाय। शुक्रबाराव कलकातायाव बे बान्थाखौ बैसोमुतियारिनो गथायनाय जायो। बे हाबाफारियाव मुंदांखा थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमिनि थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। थुनलाइ सोरजिनायनि बिथिङाव राव सोलायनायनि गेजेरजों बर' थुनलाइखौ जौगाहोनो राव आरो हारिमुनि गेजेराव सोमोन्दोखौ बांहोनायाव बिथांनि बिहोमाखौ बुंनानै फोजोबनो हाया। मुस्रिमा उत्तरा बैसोमुतियारिनि कान्चन सल'माखौ राव सोलायनाया बिनि रावारि गेबेंथि, गोसोआरि धोनि आरो गुबै सल'खौ बर' राव फोथायजाथाव महरै सोलायनायनि थाखाय बाख्नायजादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय गुजरातआव डिउटियाव थानाय समाव BSF जवाननि जिउ खहा जादों।
रौनियाया डिउटियाव थानाय समावनो लोमजादोंमोन आरो फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमादों। बजालिनि गिरुवापारानि थागिबि रतुल बायेन 33 बोसोर बैसोनि सासे रौनियाया जिउ गोमायो। गुजरातनि गांधीनगराव 137थि बेटेलियन केम्पआव साख्रि मावगासिनो दंमोन बिथाङा। रौनियानि थैनाया गासै बजालियाव दुखुनि साया खोख्लैदों। दिनै सानजौफुआव बिथांनि न'आव गोथै सहखौ सफैगोन होनना मिथि मोननाय जादों। क'क्राझारनि कारिगावआव गिदिरथार सावस्रि देरा खुंफुंदों। रायजो सोरखारनि सिबिथाय समर्पण हाबाफारिनि बाहागो महरै शुक्रबारखालि क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगं बाथौ थानसालिनि एबा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सुश्रका सेतु सिबिथाय थामहिनबा सेतु मुंनि मोनसे गिदिरथार सावस्रि देरा खुंफुंजायो। 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोनफोरखौ फाहामथाय होनो जुनै रायजो सोरखारा मोनफ्रोमबो बिधान सभायाव बे हाबाफारिखौ बानजायनाय जादों। बे सावस्रि देराखौ बेखेवनानै होदोंमोन बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारिया। लोगोसे बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। गोरलैयै रांनि लुबैनायाव थगायसुला सुबुंफोरनि हान्जाजों जोबनो गैयै गाज्रि खामानिफोरनि गेजेराव गोग्लैदों। थांनाय गोबां बोसोरनिफ्राय दाकुवा कानायाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा सोबनाय जानायनि उनाव आथिखालाव मोसौ खावनाय जाथायाबो जागायजेन्दों। मोनसे गिदिर मोसौ खावनाय रिं आबाद फोथार एबा नोगोरनि न'खरनिफ्राय जिब जुनार खावनायनि जाहोनाव दाकुवा कानायाव आबादारिफोरनि जिउ खुंनाया जेंना सोमजिहोदों। धेमाजि आरो शिबसागर बायदि खाथि खालानि जिल्लाफोराव जानाय सप्तायारि हाथाय बाजारनि सिगां दुवा कानायाव आश्रय लानाय सन्देह गोनां सुबुंफोरा जायगानि नोगोरनि न'खरफोरनि जिब जुनारफोरखौ हमनो फैयो। थांनाय मोनायाव दुकुवा काना पुलिस थानानि सिङाव थानाय राहा गामिनि गंथाम न'खरनिफ्राय माथाम मोसौ बलदफोरखौ खावनानै लांदोंमोन। बावैसो सिगां बिश्वनाथ जिल्लानि बिहालिनिफ्राय ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअ'आ गोख्रों सावरायनाय सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला कालि फुजानि मेलाखौ बिश्वनाथ जिल्लानि बिहालि समाजिनि सिङाव थानाय केटेला गेलेमु फोथाराव खुंनाय जादोंमोन। केटेलायाव जानाय मेलानि समाव ओनसोलनि माखासे लाइमोनफोरनि गेजेराव दावराव दावसि जानायनि उनाव डिउटियाव थानाय आसाम पुलिसआ सासे साधारन सेंग्राखौ गोख्रों रावजों गाग्लोबदोंमोन। भाइरेल भिडिअ'आव नोगोरारिफोरनि जिउ आरो धोन सम्पतिखौ रैखाथि होनो आरो आयेन आब्रुथि लाखिनो थाखाय थिसनजानाय पुलिसआ फारफ्रोमथिंनिफ्राय लाइमोनफोरनि सायाव गाग्लोबजानानै सुबुंफोरनि सिगाङाव गावनि गोहोखौ दिन्थिनाय नुनो मोननाय जादों। भाइरेल जानाय भिडिअ'आ गोबां फिनजाथाय सोमजिहोदों। सोंथि दिखांनाय जादों दि सासे साधारन नोगोरारिखौ बेफोरबादि गाग्लोबनानै पुलिसआ सरासनस्रा सुबुंफोरनि फोथायनायखौ आरजिनानै पुलिस आरो नोगोरारिफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो गायसननो हागोन ना? दासान्दि बिहालिनि ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअ'आ बिहालिनि गासैबो समाज सांग्रांथि सुबुंफोरा पुलिसनि सायाव गोख्रोङै अजद होदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।